फुगकरा एकेबारे सिनि यं सूर्य कुमार देबबर्मा bo थैथांमानि मनि पारांगे पदनगर बिसि 3 नम्बर वार्ड थैमाने तिनि कन्डोलेन्स मिया आं बनो आरो फाइना तो बनो कन्डोलेन्स गेसिनि आगरतला प्रग्रामनि बागै फाइमालिया तिनि जाव फुङाव फाइर फाइका बनो बागै बेलेखन खा कामो बन बुसारक दङ सयबाय जत सिनितिफ्रा मथानि सापर्टार ताइ जों बेबाक्सा प्रग्राम दङ जेकुनु जायगायाव जों सापर्ट खाइ दङ बनो खुङो आं तिनि फाइनाय बनो खुङो बनो कन्डोलेन्स आं आचुवा फाइका बेलेखनो खा कामो ताइ आनि लगे दङ सिनि वाइटेपनि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट सिनि ताकब दुबजे ताइ सिनि ताकब लिडार्स अरनि ताकब जवाहरलाल बाबु दङ जों साइमानो बरकखौ आसाके मा थैने खायफाना जों बरकनि थानाय सिनि बुबाग्रा जेबाबो दागिनो जे जागा जों थैयो जे जागा सिनि रुगि हामिया जेकुनु जागायाव बुबाग्रा साजा आजायाव खासिखि थालि कारण बरकनि बागै बुबाग्रानि नाहार मुग दफानि बागै सामुखायनि बागै बुबाग्रा सब समय रेडि दङ मोन बागै जों दिनै बन डाइरेक्शन बाय जों फाइथिन चुवा फाइका कारण बरकखौ आसाके मा थैने जों बंनि नुखुङो जे दिनै थैनायनि नुखुङो सिनि यं सूर्य थैमानि नुखुङो बन बुसारो खायखनो जों दिनै बन कन्डोलेन्स बन आत्मा इसोरनि थाखाय शान्तिके दंथों काइटुर बन शान्तिके दंथों दिनै न पान्ना गाहाम करेंगे पाइथों होननाय जों काइटुरनि इसोरनि थाखाय सुरु आबार खायथांमोन बखायजाथै अरनि जमीनदार हइमानो खरकसो जमीनदार नबरो अरनि आगिनि जमीनदार बने बुसा 6 जना बरितो तखमो बोरिमासा बुसाला 6 जना नायते बोरिमासा आरो बरं अरनो बुटार्स मिनिमाम 50 टानि উপর বুট दङ बंगरा শুধু बंग फैमिली सिं पदनगर प्राय अराउन्ड 5000 मतो चुबा होका सराय खरकसा तिना देबर माहनै सेलेखला बिसिनि बनिबो अपारेशन दङ बना अबत लांनाय एपोलो लांनाय बन बागै जों दिनै नेखौ खोना जों हायनाय बन जे अपारेशन जे रां माने आबनो जों चुबान बागै रेडि दं